Hello friend, good morning. खुलुमबाय आं बाजै बसुमतारी BC Productsनिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै आंथ' नेपालाव दंफैयो थेवबाबो आं ब्लग बानायाखै दिनैनिफ्राय आं ब्लग बानायगोन माने आं मोजां हामबाय नालाय खर' सानाय उदै सानाय माबा माबिनिफ्राय हामबाय आरो दा ओमफ्राय बेखायनो आं दिनैनिफ्राय ब्लग बानायगोन स्टार्टिंनिफ्राय मा खेबनो हायो आं देखायनो हायो नोंथांमोन देखायनोसै आरोना माबा मा होनो कमेन्ट खालामहर माबायदि भिडिअ लाबोनांगौ ओमफ्राय आङो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ लाबोनो नाजागोन स' आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आङो देखायनोसै न'निफ्राय मोनसे खोथा लोगोफोर अननानै बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय BC Productsनिफ्राय आंनि बानजाय बसुमतारी चेनेला बैथ' माबा जाबायना मा होनो बिदि कपिराइट स्ट्राइक फैनानैहाय चेनेला मा जाखो मिथिला आं बानायनो रोंफिनासै ओमफ्राय बेखायनो आङो BC Productखौ आं गोदान खुलिफिनदोंनो नोंथांमोन सापर्ट खालामबानो जाबाय जोंहा जा गुफुरदा जोंना नायगोन माबाया बाजैनि फिसाफोरा ओमफ्राय आं बिसिबां गोसो होननायनिफ्राय नै बिदिबा जा गुफुरदा नै बियो दारान टाउन ओमफ्राय आङो नोंथांमोननो जा एसे माने देखायनो हायो देखायलांबाय थानोसै ओमफ्राय खोथानाबो होनो बारा रोंलायलाङा खोथानो माने बुंनो रोङा आरोना बेयावबो बारा मा होनांगौ मा होनांगौ बुंनोबो रोङा ओमफ्राय जा गोसोआव फैयो माने खुगायाव बुंनांगौ माने सानखांनानै फैयो बेखौ बुंनोसै आङो ओमफ्राय टाउना ओरै गिदिरानो नोंथांमोना इउटुबफ्राव सार्च खालामनानै माने भिडिअ नायोबा नुखागोन माने गिदिरानो टाउना ओमफ्राय नैबे बास स्टेन्ड आरो ओमफ्राय जों दा थांगासिनो दं आरो गोजानानो एसे बारा गोजान नङा एसे खाथियानो जायो ओमफ्राय गस्लाफ्राबो जा मोजां मोजां दङमोन ओमफ्राय शपिं खालामनो मोनथ'वाखै ओमफ्राय माला खालामनाय जायो दा नेक्स्ट ब्लगाव खोन्थाना होगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय आङो जेसे हायो नोंथांमोननो सेयार खालामनो नाजानोसै ओमफ्राय गोलाव जायोबा माने भिडिअखौ माने आङो एसे गुसुंसिन खालामनो रोङा माने गोलावद्रायबाबो नायनो बायो नालाय बेखायनो आङो बेवहाय जाखिनि नोंथांमोननो एसे देखायबाय आङो टाउनफोरखौबो माने नायनो लुबैना माखासे मानसिफ्रा एसे टाउनफोरखौबो लामाफोरखौबो ओमफ्राय बेखायनो आङो एसे गोलाव बानायबाय भिडिअखौ बेखौ ओमफ्राय नोंथांमोना जोबजासिम स्किप खालामालासेनो नायबानो जाबाय आरोना नै जों जाय जायगायाव माने बेरायफैदोंना बेयाव सफैबाय नैबे दालाङाव बिबार गोजामोननो सिगां ओमफ्राय दा बिबार गैया आरोना ओमफ्राय बे बिबारखौनो नायनो फैदोंमोन ओमफ्राय बिबारखौ नुयैखाय जोङो एसे दावखोनानै बेवहाय एसे माबा दं आरोना सिरि माबा माबि दङ ओमफ्राय बेखौ नायनोसै एसे ओमफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना जों आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय बेनोसै आरो जाखिनि नोंथांमोना देखायनो हायो देखायबाय थानोसै आङो मा दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना आङो माखासे नोंथांमोना सेयार खालामलांनोसै भिडिअनि गेजेरजों आङो भइस एडिट खालामनाया आंनि थेरो माने होनबा आङो लाउड होनानैसो फुल माबा होजोबनानैसो माबायो नालाय ओमफ्राय आङो रायज्लायनाया एसे फिसा जायो बेखायनो आंनि एसे रायज्लायनायाव एसे थेरोबो ओमफ्राय मोजां स्रा खोनाया बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ बरिं मोननो नाङा थेवबो नायबानो जाबाय आङो एसे मोजां बानायनांगौ आं माने रायज्लायनाया आंना बारा आं ओरैनो रायज्लायनायाव गिदिर रायज्लायो ओमफ्राय जेब्ला भिडिअ एडिट खालामो होमब्ला आङो फिसासो रायज्लायफ्लाङो उफाय गैया माथो खालामनो ओमफ्राय नै जोङो दा गाखोबायानो नै बेलाय सिरिजों नैबे सिरिजों एसे ससे मोजां खेबनो रोङामोन एसेबो फट'बो गैया ओमफ्राय आंबो फैफेराखैमोन नालाय बेखायनो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो फैफादो जायगा बेनो नायदो
फट' थाबायलांगासिनो दङ ओमफ्राय आंखौथ' फट' खेबग्रा रावबो गैया थेवबाबो माने आं जा एसे माने सासे बाजैया खेबनो गोरों आरोना ओमफ्राय दस्राफ्राबो आंखौ ओमफ्राय आङो उफाय गैया फट' लानो लुबैबाबो मोना आरोना रिल्स भिडिअबो बानायनो मोना मुंबो मोना नायदो लोगोफोर ओमफ्राय आं टाइम हास्लाबासै आरोना मा दस्रायाव बेरायहैनो नागिरदोंमोन ओमफ्राय बेयाव बेरायफैबाय आरो खाथियावहायनो खानो बियो ओमफ्राय नेक्स्टआवहाय बहा बेरायनो जायो नोंथांमोनखौ सेयार खालामनोसै आरो एकदमबारे खुवा खुदों Kasia. Ali. उताबाट भाषा फ्लावर आंखौ सोंदों आरोना चाइनिस नागिरदों बबेसे जायो चाइनिसानो जायगाया बेनो ओमफ्राय आं बारा मोजां देखायनो हायाबाबो नोंथांमोन देखायबाय ओमफ्राय नाय माबोरै मोनदों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आं जाखिनि एसे बेरायनो हायो नोंथांमोन बेरायबाय थानानै देखायगोन दालाङाव फट' लानो नागिरदोंमोन ओमफ्राय फट' मोनसेबो खेबनो रोङा आं मा खालामनांगौ जाखो जों थांफिनसै लोगोफोर हाखु दाखुल' जेरावबो आं बायो बिदिबा फट' लानो मोनाखिसै मोजाङानो Oh my god! Ano siya?